Iya. Ang gulisan. Garing ko kuwatan. Siom bay dango. थांगासिनो जोंहा. Hey guys, good morning. नोंथांमोनखौ आंनि बे बड'भिडिअ YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि ब्लगिं भिडिअ'आनो जादों माने आं मोनसे दाबसे जायगायाव थांगोन आरोना। बेनो जाहैबाय माने जोंनि दिखियाजुलि सनितपुर आरोना, दिखियाजुलि ओमफ्राय बाटासपुरबो होनो। बेवहाय माने मिसामारिनि इण्डियान आर्मि बिथांमोना माने ट्रेनिं फिजिकेल माबा फोरोंनो नागिरदों दिनैनिफ्राय आरोना। ओमफ्राय बेयाव बैसोआ लादों 16 निफ्राय 22 इयार्ससिम दा बेयावहाय थांनांगौ आरोना। ओमफ्राय दिनै आंबो फार्स्ट टाइम थांनो ओंखारबोदों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे माखासे भिडिअखौ बेयावनो ब्लगिङावनो नुलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आं दा थांनोसै। दायो आं मेन लामा मोनसे सेन्टार मोनफैबाय आरोना। ओमफ्राय लोगोखौ बेवहायनो ससेयावहाय नेनोसै आरो मा खालामनो। नायलांबाय था बयबो लोगोफोर मोजां मोजां सहैजासिम आरो माबायदि ट्रेनिंखौहाय होदों, माबायदि फोरोंदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नाय भिडिअखौहाय ब्लगिंनि गेजेरजों मिथिगोन आरो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आरो आंनि बे बड'भिडिअ YouTube चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक कमेन्ट शेयार आरो आं दायो नैबेहाय सासे लोगोखौ नेगासिनो आरोना। साइकेल बोराइजों थांगोन जों दिनै। नै खाराय खुन्था खाथियावहाय गुफुर नुनाया बेनो आरो फैगासिनो। नैबे बिथांखौनो आं नेदोंमोन, सफैबाय आरोना। ओमफ्राय बियो आरो सासे लोगोखौहाय कल खालामगासिनो आरो जों जयै थांगोन नालाय। आयौ मोदानदों जायाखै, मोदानदों। साइकेल बोरायनो ओरैबायदि गाबोना खोनासंनो जाबाय। खलथां होनो फाग्लासो। आयौ सोरसोलाय जोंनिथिंजाय जानांगौ। ओमफ्राय माजों दङ दैयाबा, माजों होथ'योबा दे आंखौ दैयाव ओंखारहोसोनांगौ। ट्रेनारि हैदार आंना ड्राइभारा दायो जों माने मेहेरदामोननि सेन्टार मोनफैबाय, मना सेन्टार। बिथांनि दखाना बै दंफां गुदि खाथियावनो दङ आरोना। बियो थाग्राया। ओमफ्राय न'खौ मिथिया, थांफेराखै आं न'सिम। लोगोफोर मोनथारसिगोन जों मोनफैबाय आरोना जायगायाव। ओमफ्रायो खामानियाथ' नायनोसै माबायदि जायो। मेहेरदामोननि नायलांबाय थाजोबनोसै। Hey guys, जोंना दिनैहाय इण्डियान आर्मिनि फिजिकेल ट्रेनिं लानो फैनाया जायासै, केन्सेल जाबाय आरोना। समबाराव सफैनांसिगोन लांनो हागोन। मा होनदों? रागा जोंखादों आं एकदमबारे बिसोरखौ। साला भिउखौबा नाया बिसोर, बे नायबाय थाग्राफ्रा, बे नायबाय थानायथारनाया, बे नायबाय थानाया असैग'फ्रा साबस्क्राइब खालामना होआ, नायोल'। थाबायनो जायाखैब्रा, थाबायदों दा? फैलाय मोदानदों, मोदानदों। हनै पस्ट लादों ट्रेन साइथिङावनो।
लस बाल दिनै ओरैनो बेकार फैगारबाय आथिं खरसा खालामनानै साइकेल सालाय सालाय सासे मैदेर बुरिखौ थिखोना लाबोनांदों आंबा आं मैदेर बेखौ थिखोनांदों बेखौ बेकार जों दा बाथासिफोरनि बे धेकियाजुलि स्टेसनाव दंफैयो Hai hai, berin banget tuh, sih gila. Gila. Ayo, masih gila nggak lain. Udah, Morami. Tete. Our style. Nah, sana manja. Ayah. Misi go. Sidang. Sidang. Dulu nama bandring ah. Orang lada. Ya. Iya. Mal saya nggak iya. Kuliah. Garing kekuatan. Cium pedang. Angkat sini juga. Persen. Nah. Sudah gitu. Kan sudah main. Ayo masih goram. Tabab. Wah, pokoknya usap goreng kadang suci. Đây, ồ đây nó đây, đây này, không phải nhiều khoan rồi, má, dịp khó một phần nữa. Hey guys, जों न'आव हाय फैबाय मोनफैबाय आरोना थांगासिनो नै मोनथारसिगोन न'आ बेना मोनसिगोन बे गथ'ना बेना मोनसिगोन बेना आं गथ' नङा रायजोफोर गिदिर टेकनिकलि न'खाय आंसै बिराद गाहाय सोरनोबा नांगौबा कमेन्टआव हरगोन आं आरामसे दोनहैना होगोन बिगोमा थाबाबो जेबो खालामनो हाया बेसेबा गोजान सहैफैनो हाखायो दानो 6 मास नङाबा दे बाय